नायबाय थालाय रायजोफोर नायबाय था Halo लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज मेकर ब्लग इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो लोगोसे साफ्रोम नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअ जाहैगोन मिथिंगा बर' आरो मिथि नार्जारी एक्ट्रेस बिथांमोननि सानैनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। जितु नोंथांमोना सिगाङाव खोनादोंमोन जे मिथिंगा बर'जों आरो मिथि नार्जारीजों हाबा जाबायमोन आरो बिनि उनाव मिथि नार्जारी बिथाङा न'आव थांफिननाय जादोंमोन। दा दिनै फैफिनबाय आरोना बे मिथि नार्जारीया माने फैफिनबाय आरोना माने हौवाजों फिसायजों फैफिनबाय। दा बेवहाय मिथिंगा बर'नि न'खराव माइनाव आफादनि गासै खैजामान माने फैदों आरोना माने आफाद हिसाबै बेवहाय माने बेखौ सोंदों आरो थांफिनगोन ना थांफिना गासै डिटेल्स माबाखौ सोंदों आरोना कनफार्म खोथाखौ। नाथाय बियो मा जादोंमोन गोसोआव हयथ' बियो सानदोंमोन जानो हागौ जोंनि गावनि केरियारानो बरबाद जासिगोन नामा हाबा जायोबा थायोबोला। नाथाय बे नङा, हौवा हिन्जाव गोरोबलायनानै बहुद आवगायलांनो हायो निस्सय हायो गोरोबलायनानै। दा जेबो सिन्था खालामनाङा मिथि नार्जारी बिथाङाबो दा जिहेतु हाबाया खनसेल' जायो होननानै बयबो मिथियो, नाथाय सानै साथामजों जाया। दा बेखायनो बेजोंनो गोरोबलायनानै मोजाङै संसारखौ जालांदो। आरो दा आं बिनि सिगाङाव जितु मिथिंगा बर'नि न'खराव जितु क्लिप्स बेखौ आङो नोंथांमोननो ससेबाबो दिन्थिनोसै। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। सासे हिनजावसा लाना फैदोंमोन। दा बे हिनजावसाया खनसेबा बुङो थागोन खनसेबा बुङो थाया। मा हिसाबै बेबायदि खोथाखौ बुंबाय थादों? जोंनि माइनाव आफादनिफ्रायबो जों सुखुनांगोन। मानो होनबा जों बेबायदि बुंबाय थानाय मानसिखौ जों माबायदि लाखिगोन बे न'खराव, नङा होमबा? जोंबोथ' साननांगोन ना नोंनि बेबायदि बुंबाय थानायखौ। दा बिनिखायनो जों दा जि माइनाव आफादाबो जमा जादों आरो गामिनि रायजो-राजाफ्राबो जमा जादों। बेयाव बिनिखायनो नोंथाङा दा आजैया दा फंनैसो बुंनानै होदो माबायदि थागोनबा थागोन थायाबा थाया। जोंनि माइनावफोरनि थाखाय आरो जेनेबा माइनावफोरनि सोंबाय आरो थायाबा आरो खुनुनि बेबस्थाखौ नों ला। खुनुनि बेबस्थाखौ लानांगोन। सोंनाय थाबाय आरो थांनि माने नों खर'नि दायथ'खौ नों लानांगोन ना। मानो लांनानै आफा नोंसो बारा फन खालामोमोन ना जोंबो मिथियोना आरो सब नोंसो बारा खालामदो बे खुनुनि माबाखौ नों माबाबो जाया नों बिखेबो हौवाखौ साननांगोन। हाबाखौ जाखानांगोन बेयाव थांनानै नायबाय थालाय रायजोफोर नायबाय था खनसे थांगोन होनो खनसे थांनानै आं थांखानोसैबा थांखानोसै होनना बुंबाय थायो नङा होमबा? थांगोनबा थांगोन ना खनसे फिक्स आरो बे दा गोसोआनो मा रखम जानानै आं थांखानानै बुंबाय थाबाबो थाङा होननानै माइनावफोर नोंसोर मानसिगोन मा नोंसोर फिट जायो ना मा जायो जोंनिबो गथ' गथाय दोङो माबा दोङो जोंथ' एगारखागोन दा खनसे ओरैबायदि एगारखागोन माने जुदि गारनानै
Mobil dari kosong Pak. To लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ मिथि नार्जारिया गावनो बुंनानै लाबाय जे थांला होननानै जोबथानो बुंना लादों हयथ' थांलाबाथ' मोजां नाथाय उननि समाव गोसोफोरा उरां जायोबासो नाथाय खोब दुखु होनाय जागोन आरोना मिथिंगा बर'खौ दा बेखौनो बजबनानै लादो आरो मिथिंगा बर'आबो बेबायदि थांलाय फैलाय मानसिखौ उनाव सानसे समाव रायनाङा बुंनाङा बे खोथाखौ रायखांनांला संसारखौ जादो बेजोंनो मोजाङै जादो सानसे समाव हयथ' बे खोथाखौ बुंखांनानै रायगोन बुगोन बिदि खालामनाङा बिदि दाखालाम आरो लोगोसे बेखौ खावलायनो सानो साफ्रोमबो जिहेतु इउटुबारफोर बिथांमोना बिथांनि भिडिअखौ लाबोबाबो जेबो दा बुंसै बिसोरनि संसारखौ मोजाङै जानो होदो बिसोरनि गोसोआव जेबो दुखु दाहोथोंसै भुला जाया नङा जायो जाखायो बयबो मावो नोंनि बेलायाव हयथ' भुलाबो जानो हागौ दा जोंनियाव भुल गैया हिसाबै जोंबो बुंनो हाया जे जोंहा भुल जाया होननानै नाथाय भुला सानसे समाव फैयो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों आरो जायफोर भिडिअखौ बानायगोन बिथांमोननि सानैनि गेजेराव दा जेबो दुखु दाहोसै जि जाबाय जोब्बाय आरो बेखौ बायदिसिना बुंनो जेबो लाब गैला दा भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोजां मोनखो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर दा बेखिनियावनोसै बाय